So hey guys, welcome back to my channel another vlog. So gobaw somniफ्राय आङो home tour video बानायगोन होनगासिनो दंमोन ना. So दिनै finally आं बानायथारदोंसै. माने आङो बानायनो गोनांखामोन 50k जेब्ला जागोन ना दा 50k बारबायबो साबस्क्राइबारा. बेनिखायनो दिनै बानायखादोंसै आरो अलरेडि आङो माने लोगोफोर फैखागोन गोजाननिफ्राय भिडिअ बानायग्रा. आं बानायनानै होखानांगोन बेनि आगोलावनो. जिखि जादोला दिनै आंनि गासैबो home tour भिडिअखौ बानायगोन आङो. YouTubeआव फैनाया 3 बोसोरनि बारबायमोन. खिन्थु सानसेबो आं home tour भिडिअ बानायाखैना जास्ट ओरैनो नर्मेल न'खौ देखायलाफानो जायगायावनो बानायदों. थेवब्लाबो माने न'खौ देखायाखैमोन देखायदोंसै आं दिनै एसेबांखिनिथ' माबा गैया जेबो गैया थेवब्लाबो बेनिखायनो आङो जाय आइया दं केमेरामेन बानायदोंसै आङो ओमफ्राय आं नोंथांमोननो बुंनो दिनै हाबानि पेन्डेला गासिबो जाजोब्बायानो सानना ला ओमफ्राय बे गाहायना एसे दंबावो ओमफ्राय जेब्ला हाबा खालिना बेयाव रेड कार्पेट बहायगोन आरो बे लामायाव गासैबो सिथ्लायावबो लागायजोबगोन स' आं गोजाननिफ्राय देखायनानै र' भिडिअखौ बिना स्किप खालामा लाफानो ना इलिजा नै जाय इलिजा दं आगोलाव सोरबा आंनि भिडिअ नुबाय थायोमोन ना इलिजा होननाय जायबा आगोलनि भिडिअखौ नायोमोन थ' इलिजाया नै देरबाय आगोलनि ना इलिजा ओइ लाजिबाय जिखिजाया बेजाय साइडनिफ्राय बेयो इलिजा मोनानि न' ओमफ्राय अके बेजाय फैबाथाय बैनिफ्राय नुगोन आंनि न'आ अके बै आंनि न' जायबा आं इउटुबनि फैसाजों लुहांदोंमोन ना स' लुबावनांगौ खामानि दंबावो बारान्दा लुनांगौ बेनिफ्राय नै बिदि देखायगोन थ' नों केमेरा हमनो हा थ' आवगायावथ' नङाबा थ' ओइ जाबाय अके बे माने पुरा बे गाहायना एसे दंबावो बै आगोलना जाबाय दे खिन्थु ओमफ्राय बेयाव एसे डिजाइन बानायबावदोंसै लास्ट खालि जेब्ला फाइनाल होगोन ना दाबो फाइनाल जाजोबाखैनो खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना नुखादोंआनो आं आगोलाव उइथड्र खालामनायखौ आरो बेसेबांखिनि उइथड्र खालामदोंमोन बेनि नै बेजाय बेसेबां बेखौ मोनदों आं बेयाव होनानै होखाबाय जायखिजाया डिसक्रिपसनाव आं लिंक होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय हा एसे आगोलाव थांनानै नै बेजाय माबा दं दे मा होनोमोनलाय बेखौ जोंहाना न'आ गासिबो हानि गोजा दे आं होनखाबाय आगोलावनो नैबे जाबाय न'आव थांग्रोनायनि आगोलाव आं जेरैखाय जाय फै जाहाबलाय नोङो इजाय दं मा थोरसि लथा सुनो दासो आङो इउटुबाव फैनानै एसे आपग्रेड खालामनो हाहांगासिनो दं न'फोरखौबो ओमफ्राय माने जाखिनि आगोलाव फाइनान्सियेलिबो एसे प्रब्लेम जायोमोन ना खिन्थु दा एसेबांखिनि फाइनान्सियेलि माने प्रब्लेम जाथ'ला स' इउटुबाव फैनानै नोंथांमोनाबो सापर्ट खालामनायजों लोगोसे न'खौथ' मोजाङै डाइरेक्ट देखायनो हानाय नंला मानोना पेन्डेल खाजोब्बाय नालाय स' बेनिखायनो नोंथांमोननो बुंनानै नै आगोलाव आं बेयाव बांसिन भिडिअ बानायोमोन ना बे एरियायाव ओमफ्राय बेजों आं नोंथांमोननो केमेराखौ एंगेलखौ आं फिदिंना देखायनोसै बिदि नुयो बेनिफ्राय ओमफ्राय बे आगोलनि न' गोबाव जाबाय ओमफ्राय दा आं लुनाया बै जा लुदोंमोन आं जाहैबाय इउटुबनि फैसाजों लुदोंमोन ना बेखौ बै जा लुदोंमोन स' ट्राइ खालामगोन लासैनो माने आपग्रेड खालामलांबाय थानो सानसेनोथ' बबेयाव हानो ना बारगोन ना देग्लाय बाराबाथाय नेक्स्ट इयार बारलायगोन आगोलाव थाइजौ बिफां बेयाव दंमोन ना बे बारनैसोल' बारदों सिगाङाव जोंहाना माने दाबोथ' हानियानो थेवब्लाबो सिगांना माने मोननै मोनथाम जेसेबांखिनि न' दंमोन गासैबो हानि गोजासोमोन दे माने बिदि पाकाजों गैयामोन आरोना बेनिखायनो आङो ट्राइ खालामदों गावनि जेसेबांखिनि हायो आं गाव हारसिङै बानायनो थाखाय ओमफ्राय दा बे मन्दपआ ओमफ्राय आङो माने दा ट्राइ खालामगासिनो दं आङो दाबो कमप्लिट जायाखै खिन्थु कमप्लिटआथ' सानसेबाबो खालामनो हागोन आं दा साननैसोनो गोसो जायोबाथाय कमप्लिट खालामनो हागौमोन आं न'खौ खिन्थु आङो माने माखासे खोथाखौ साननानै आङो खालामथ'वाखै स' नायदो स' गाइस नोंथांमोननो पेन्डेलखौ देखायनानै होखाबायानो स' बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननो बुंनानै माने आङो बेयाव जागोन मन्दपआ जायबा हौवा गोदान हिनजाव गोदान जिरायगोन ना स' बे जराव जागोन नायो ओमफ्राय जिरायनाया गोजौआव ना गाहायमोनलाय गाहायाव ना माने जोंना सफाफोराव बिदि जिरायनो मोनानो गोजौआव जिरायनो मोनानो माने गाहायाव जिरायनांगौ आरो माने माबा बनानै ना औ बिदिसो जिरायनांगौनो जोंना बेजाय बानायगोन ओमफ्राय बेयाव माने दा पेन्डेलाथ' कमप्लिट जाजोबाखैनो बानायना बिबार सिबार होनांगौ ओमफ्राय बेजाय आरो माने एसे डिजाइन बानायबावनांगौ बे जायगायाव जिरायग्रा जायगायाव दाबो जाजोबाखैनो साननैसोनि उनावसो कमप्लिट खालामगोन माने दिनै 8 तारिख ना 9 तारिखआव कमप्लिट खालामगोन 10 तारिखआव हाबा दासो सिखारना फैदो नामालै लेमजिमा ओइ लेमजेम बेजाय मोनसे दंबावोमोन बेखौ आं उनाव देखायदिनोसै हाबानि उनाव
बेबो हानिसो न'आ ओमफ्राय बेजाय लुदोंमोन आङो लुनाया बेजाय दंमोन दा खोबथे जाजोब्बाय गासैखौबो देखायनोनो हाला आङो देखायनो सानबाबो माने दाखालि बावैसो आगोलाव बानायनांगौमोन भिडिअ नायदोनसै साइडआव थांनानै देखायगोन आं लागैलाय बे मासे हाबानि अमाया बेनिफ्राय मानै दंबावो बेजों माथाम जागोन अमाया आरोना हाबायाव बुथारगोन ना ओमफ्राय भिडिअखौ आङो न'नि बेक साइडनिफ्रायसो लाबाय थानो गोनां जादों Hei, bahas, karena ada jaringnya. Oh, yang salam lagi bang. Yang salam lagi. Berat orang kita nggak ada sisi mah. Menunggu mana Indonesia pun nggak ada kita mau jangan. Yes, sapatar tu nama sih. Kita hukat dia. Anu berke. Tanu hukat nama sih bah. Menang na dong ibu. Ada musuh kurang na dong. Oh bio. So guys, video ni keseruan teman-teman pungnani ni. Ang doai home tour video banagan na bunuh mana so ang banan ada mana kasih pendela khubzubnan dong. So benikah yang banyak hai. So naidw sih dasan itu habani vlog fui beta kan na. Ampai jebla habaya baikan oblase. Jebla pendel kuligan oblase kasih fui dekhe jubnan sih. Jadi jebla दा जिसिबां हायो ब्लगफोराव नुबाय थागोन एसे एनै ओरैनो देखायनो गोनांथ' जेबो गैखायानो आइ हप नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांबाय होननानै आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानोसै आरो गाबोननिफ्राय दैलि ब्लग होनोसै माने हाबा जोबजासिम ओमफ्राय हाबानि उनावबोथ' दैलि ब्लगखौनो होखागोन आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनबाय होननानै जिखुनु दिनै आं देखायजोबनो हादिया आथायावनो दोनबाय आं बे भिडिअखौ